खुलुमबाय बे साननैसोआ ओरैबायदि गरमैनो थांबाय दाखालि बावैनिफ्राय फेसबुक व्हाट्सएप इउट्यूब माने पुरा गरम सासेनि उनाव सासेनि उनाव सोरबा मानसिया गाव हारसिंनो बदनाम जानो लुबैयो नामा फंनैसो सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजों बेनिफ्राय बेफोरबायदि गरम जानायनि थाखायनो आं मैया मोनसे रेप सं ओरैनो लिरालासिनो बानायलाबायनानै रोजाबदोंमोन जोबोर लाजिनायबो मोनदों आं गावखौनो दाबो लाजिदों आङो बेनिफ्राय गोबां मानसियानो आंनि गिदिरबो जानो हागौ सोरबाया उन्दैबो जानो हागौ उन्दैयाथ' बांसिनखा गिदिरा खम आदा जोबोर मोजां जादों मिनिनानै थानो हाला नोंसोरनि कमेन्टखौ आं दाबो रिप्लाइ होजोबनो हायाखै आं रिप्लाइ होजोबगोन लासैनो नोंसोरो गोसो सिंजों बाखनायखो ना खुगाजोंसो ओरैनो सायाव जों मानसिफोरखौ सायाव ओरैनो बाखनायोना मानसिफोरखौ सम लानानै ओरैनो खुगायाव सना माइनाव बायदिसिना गोदै राव बुङोना नाथाय गोसो सिङाव मा जेबो हमना मोना जोङो नंगौना नङा नाथाय जाबाबो जायाबाबो ओरैनो खनलाबायनाय मेथाइखौनो नोंसोरो मोजां मोननानै आदा मोजां जादों मिनिनानै थानो हायाखै ओरैबायदि मोजां कमेन्ट हरदों बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द फंबाय बिनानावमोन आरो आंनि गिदिर आदै मादै बाजै आदा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जय हिन्द आरो आं बे मेथाइखौ मोजाङै लिरगोन मोजाङै साजायगोन साजायनानै बेखौ मोजाङै स्टुडिअआव आं रोजाबाब्लाबो गुबुनखौ रोजाबहोनानै बेनि सायाव आङो भिडिअ खालामनो नाजागोन जेबो बारा गिदिर बाजेटनि भिडिअ जानाय नङा बे ओरैनो मेथाइखौ मोजां खालामनानै भिडिअ खालामनानै हगारजागोन नाथाय आं बेखौ मोजाङै लिरगोन आरो मोजाङै साजायगोन बेनिफ्राय सोरबा मानसिया गाव हारसिंनो बदनाम जानो लुबैयोना आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आं फंनैसो बाथ्रा बुंनि नोंसोरखौ मानसियाना खुगाजों गोबां बायदिसिना बाथ्रा बुङो नोंखौ जोबोर समायना नुदों नोंखौ जोबोर मोजां नुदों नोंखौ आं जोबोर मोजां मोनो नोंखौ आं जोबोर मोजां अनो बायदिसिना खुगाजों नाथाय नोंनि गोसो सना माइनाव फिथर बायदिसिना खुगाजों ना नाथाय नोंनि गोसो सिङा मा जों बेखौ हमना मोनो नामा नोंनि गोसोआ मा खुगाजोंसो जों बायदिसिना बुंनो हायो नाथाय गोसो सिङाव मा बे मानि थाखाय मानसिखौ अननायबो देखायनो हायो अननायबो होनो हायो बायदिसिना नंगौना नङा नाथाय बेनि गोसोखौ जों हमना मोना जोङो बेयावनो गोबां मानसिया गाब्र'नो गोनां जायो बेनिफ्राय सोरबा मानसिया गाव हारसिंनो बदनाम जानो गोसो जायो नामा आरो मानसिया मानो बदनाम जायो मानि थाखाय प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम आं जेबो बुंला मानि थाखाय बदनाम जायो रावबो मानसिया गाव हारसिं बदनाम जानो होननानै सानोना आंबो साना नोंबो साना रावबो साना नाथाय बेनि गेजेराव बदनाम जानांगौ जायो मानि थाखाय आं फंसे बाथ्रा बुंनि एग्जाम्पल होनानै दिनै आंनि गिदिरानो जा उन्दैयानो जा जों दिनै बाजाराव थाङोब्ला गस्ला दखानाव थाङोब्ला गस्ला लंपेन्टआनो जा जोङो गस्ला दखानाव थांनानै ड्रेस दखानाव थांनानै जों समायथारि ड्रेसखौ बायो नामा समायथारि लंपेन्टखौ जों बायनानै लाबोयो नामा गानना नायनानै लाबोआना समायना नुबासो लाबोयोना जोङो मा सानफ्रोमबो जोङो मा गावखौ समायना नुथो मोजां नुथो होननासो जों मोजां ड्रेस बायो मोजां दखानाव हाबो जानला मोनला फसायै समायै ड्रेसखौ जों मालाबाबो बाया मोजां नुथो होननासो जोङो बायो नंगौना नङा अब्ला जोङो मोजां नुथो होननानैसो जोङो ड्रेसफोरखौ गानो ड्रेसफोरखौ बायो अब्ला जोङो गावखौ बदनाम जाजानो लुबैयो नामा लुबैयाना रावबो लुबैया नोंसोरबो लुबैया आंबो लुबैया नाथाय बेनि गेजेरावनो बदनाम जानो गोनां जायो नाथाय सोरबा सासे सानैया थानो हागौ गावखौनो बदनाम खालामजानोबो गिया बा बदनामनि बागै जेबो गियो बेफोरबायदिबो सोरबाया सासे सानैया थानो हागौ नाथाय 99.9% रावबो मानसिया बदनाम जानायखौ लुबैया बदनाम जाजानो लुबैया नंगौना नङा बाथ्राया नोंसोरनो बुं मानि थाखाय बदनाम जायो आं दिनैनि भिडिअआव जेबो बाथ्रा बुंला आं नोंसोरनि कमेन्ट बक्सआवसो नायगोन मानसिया मानि थाखाय बदनाम जानो गोनां जायो मानो बदनाम जायो आं नोंसोरनि कमेन्ट बक्सआवसो नायनो लुबैदों बेनिफ्राय नोंसोर सानो नामा आंखौ आङो इउटुबाव भिडिअ बानायनानै सोरजोंबा जानला मोनला रायजानो गोनांथि दङ आं बुंखायो आंहा सोरजोंबा रायजानो गोनां जेबो गोनांथि गैया
आं खामानि मावनायजों लोगोसे भगबाना आंनो बहुत बुस्थु होदों आं बिराद मोजाङै भगबाननि अननायाव सोलिलांनो हायो आंहा जानला मानला देखायनो गोनांथिबो गैया सोरखौबा बुजायनो गोनांथिबो गैया सोरजोंबा रायजानो गोनांथिबो गैया आङो भगबाननि अननायाव आरो आंनि मावनायजों आङो बिखा फोबदाननानै सिदा गिदिंथिंबाय थानो हायो थेवब्लाबो आङो माखासे जाथायफोरखौ माखासे नायनानै थानो हाया बेनि थाखायनो माखासे बाथ्राखौ बुङाब्लाबो जाया नाथाय इउटुबाव फैसा खामायनांगौ इउटुबाव फैनांगौ नोंसोरनि सिगाङाव नुजानांगौ आंहा बेफोरबायदि जेबो गोनांथि गैया आं माने इउटुबाव फैनानै खैफोदखौ बजबनानै लानांगौ आंहा जेबो गैया फंबाय बिनानावमोन आं हानायमानि मोजांखौ शेयार खालामनो नाजागोन नोंसोरनि सिगाङाव मानो होनोब्ला गोबां सोलोंनो गोनां दङ जोङो जेरै जों दाब दाब जायगा गिदिंनानै नुबोबाय दुनियाया माबायदि जों माबायदि अबस्थायाव दङ बेनिफ्राय जोंनि माखासे मानसिफोरा जों बेफोरबायदि अबस्थायाव थानायखौनो माने बिराद होननानै बुङो देखायनो नागिरो जों गुबुननि जेसेबां सिङाव दङ बेखौनो लानानै बिराद माबानो नागिरो माने जों बिराद माने धोनि जाबाय माबा जाबाय बायदिसिना नंखाय बाथ्राफोरखौ बेसेबां खोनासंना थानो हानो बेफोरबायदिनि थाखायनो माने माखासे बाथ्राखौ माने खोनासंनानै थानो हाया बा नायाब्लाबो जाया बिनानावमोननो इउटुबनि गेजेरजों फोरमायनो सानो मोजां जाथो मोजां जा नोंसोरनि मोजाङानो जोंनि मोजां होननानै माखासे बाथ्राखौ बुंनो लुबैयो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द